हेलौ लोगोफोर सोर सोर फैदों बेलासिनि दसे नोंथांमोनखौ लेंहरलायबाय आरो आंनि लाइभ स्ट्रिमावहाय सोर सोर फैनो गोसो फैलायदो। बेलासि समनि नोंथांमोनजों दसे लाइभ स्ट्रिम खालामनाय लायबाय। नोंथांमोना सोर सोर फैनो गोसो फैदो दसे रायज्लायलायनोसै कमेन्ट खालामलायदो। सिफुंनि देंखोजों नोंखौ कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर फैदों। नट रटेट ना कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम सोर सोर दङ। बिबर' हाय हाय रावबो रावबो रायज्लाया नामा बेलासि समनि कमेन्ट खालाम लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालाम। नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आं रायज्लायनो हागोन आरोना। मा खबर मोजाङानो फंबाय नोंहालाय मा खबर? अननानै भिडिअखौ लाइक खालामना होदो आरो ना। सोर सोर दङ लोगोफोर अननानै कमेन्ट खालामदोरा। भाई लोग कमेंट करो यार कौन कौन है मेरे साथ अभी लाइव में। आप लोग कमेंट नहीं करेगा तो मेरा बोरिंग हो जाता है यार। बिबराव नोंहालाय मा खबर थांबाय नामा नोङो? दसे दसे सम बेफोरावनो समखौ हगारहरनांसिगोन आरोना मा खालामनो आरो उफाय गैया। बेनिखायनो नोंथांमोनजों दसे सम रायज्लायनो होननानै लाइभ खालामो आरोना नोंथांमोना रावबोआनो कमेन्ट खालामा माथो। फैदो लोगोफोर फैदो सोर सोर फैयाखै आंनि लाइभआवहाय आरो कमेन्ट खालामदो आरोना। भिडिअखौ लाइक खालामना होदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो।
सिफुंनि देंखोजों नोंखौ लिंहरबाय सब लोग कहाँ गया यार भाई लोग मुझसे नाराज है क्या कमेन्ट खालामदोरा नोंथांमोन आंखौलाय मानो बिदि हारसिं फज'बाय थायोरा नोंसोरलाय कमेन्ट खालाम कमेन्ट खालामनो होआ आंखौ रायज्लाया नोंसोर आंजों रायज्लाया रावबो आंनि मोखांखौ आला आन्था नायबाय थादों नामा नोंसोरलाय कमेन्टखौनो खालामा दे रावबोनो आप लोग सिर्फ मेरे चेहरा देख रहे क्या कमेंट क्यों नहीं कर रहा यार मैं बोर हो गया कमेंट करो भाई लोग कमेंट करो सिफुंनि देंखोजों नोंखौ लिंहरबाय गोसोनि हाब्लंजों आंखौ नायहरना नायगोरा दिनै मा जाबाय लोगोफोरा बेयाव दोङो नामा दैया बिसोरनिखौ नियम माबादोंमोन जां बिसोरो बन्द' खालामदोंमोन इयाव सोग्रोनो होननानै बन्द' खालामनानै माबा खालामो बिसोरो खुलिनो बावगारबाय खोमा बिसोरो जोंनिखौ बन्द' खालामनानै समबारावलाय मैया देवरामोन ना मैयानिफ्राय सोलायदोंमोन ना हराव फैनांगौमोन दख' दा हराव फैना फैयाबा खाना लानांगौ इयाव बोरैलै सोर सोर दङ आरो कमेन्ट खालामदो थांजोबसिगोनसो नामा आंहाबो बारा सम गैलिया आरो मथा मथि दसेबाव सम दंबावो ओइ गिला संबाय जां होमबा ये कौन आया सेकेन्ड बाखि दंमोन नामा सेकेन्ड बाखि गैला दां माथो रुम मोननै दहायनो फैग्रोदों दहायनो फैग्रोदों रुम मोननै थफ्ला थफ्लाया मा लांनायखो इसोर सिकेन्ड थफ्ला थफ्लाया मा लांनायखो होनदों
उम कमेन्ट हरा मानोलै रावबो गामियाव थांनो मोनाबा गानखौनो मोना गाननो नागिरदों मा खालामनो थांनो बिदिनो खदाय खदाय ओइ बिसोरखो दै गैयाबाबो जायो इसोरनो दुगैयाबाबो ओरैनो दंखायो इसोरो इसोरनि रुमाव हाबलाया एखदम मायबा मायबि मोनामसोयो पुख्रा उम पास तारिख फैबालाय 5 तारिख फैबालाय माबाया रुफिया 5 तारिख फैगोन होनना बुंदों सं बोरै लोगोफोर सोर सोर दङ आरो कमेन्ट खालामाखै मानो थांजोब्बायसो मा नामा नोंसोरलाय अन्नानै कमेन्ट खालाम जोंथिंखालि दाबो मोनायाखै नै नंखाय लोगोफोर जोंथिंखालि दाबो मोनायाखै नै लोगोफोर उन्दुदों नोंथांमोना सानानो हाबबावाखैसो ओइ नै सान्दुं दङ बैथिंगालि गोजा गोजा नुनाया नुवाखै नै नोंथांमोना लाइभआव फैनानै कमेन्ट हो आरोना नै बागानखौ बोग्रि बागान बियो जोंनि अफिसा नै बेनो नियमा माबायाखै बे एमसिलिं माबायाखै बे मिथिहराखै जों होमबा बाबुखौ बाइक खिथिनो ओइथिं हराखैलै सिफुंनि देंखोजों आंखौ लेंहरबाय नैसिना ग्रुपनिया हरसेल'सो ना हरसे दिनै 10 रुम जानाय गाबोन 9 रुम जागोन गाबोननिया मेसेज फैदोंमोन नायाखैनो आं दाबो नायनो मोनाखै गाबोन नैबे 6ता रुमाव थांगोन आरो फरेनार गंसे गैया होमबा ओइ इसोरसो थागोन ना सैमा गोनां थागोन ओमफ्राय फरेनारा गाबोनसो जाया होनदों सोरो ओइसोरबो जागोन दा फरेनार मैया फैनाया मैया फैनाय फरेनार जागोन सैमा गोनां थागोन सैमा गोनां सुनियासो जागोन हा बुधबारसो जाया इसोरा आरो थिनि फैनायाबो मोननैबो इण्डियान दांनाया सिंगेला बेयाव मोनसे थागोन मोनसे थांगोन मोनसे गुजराति दांलै
कमेन्ट खालामदेरा लोगोफोर एसे रावबोआनो गैला माथो सयजनल'सो नांनानै थालायबाय उइ 50% गयिं साराय सयतायानो जाबायना लाइभ स्ट्रिम खालामबाय थादों माबा फन फैना होदोंलै लोगोफोरना दङ मोनाबायनो लोगोफोर आरो आं बेसे समाय थाला नोंथांमोना कमेन्ट खालामनायखाय आं एसे बरिं मोनदों आरोना कमेन्ट खालाम लाइक हो आरो भिडिअखौ शेयार खालाम आरो जायफोरानोखि बे चेनेलावहाय गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो दसेल'सो थानोसै आरो आंना लोगोफोर 2 मिनिट Jadi kasih saya gitu teman. देग्लाय सिजोना मला गोगोम खामायखाबाय सिजोनाथ' देग्लाय मोजां थांदोंना आं थांखांनानैबो आरो फुलानो फुलखा Masa deh 277 minimum 300 mah जाखानांगोन दे खरसा बोदों नङा होनलाय डिसकाउन्ट होयो ना 10,000 के रां खरसा जों नायलाय दिलफोरखौ गालांनाय सोनांगौ मानसिफोरा हरनायाव फैसा डिसकाउन्ट बेसां दाना आरो डिसकाउन्ट होआबा इमान माबा जानो नागिरा ना सिगांनि बायदि बायबांलागै डिसकाउन्टखौ नागिरखायोना आरो मानिना ला नोङो होमबा 10 रुमाव होमबा बेसेबां जाखो 1 लाख थाबाय नङा होमबा 1 लाखआव आरो बिसतानि सानसेयाव हाजिराके ओमफ्राय 27,000 थांगोन कमेन्ट हो लोगोफोर आं आरो दोननोसै लोगोफोर दोननोसै नोंथांमोना कमेन्ट खालामासै रावबो आंहा समाबो गैलिया दा नै थांनो सम जाबाय ओंखायनो नोंथांमोना आंखौ गाज्रि दामोनसै आरो गाबोन नेक्स्ट बायदि टाइमावनो फैफिनगोन आङो आसा खालामनाय थाबाय नोंथांमोनखौ गाबोन बे समावनो लोगो मोनफिनगोन आरो नोंथांमोना आंखौ बिब्दियैनो सापर्ट होबाय थागोन आरोना स' थेंक इउ लोगोफोर थेंक इउ बाय बाय see you bye bye have a nice day दानसै ना लोगोफोर